देन्जारसो जाबावमोन ना। जायगायाव मोनजाबानो जाबाय। नोंथांमोन नै आं दा आबैमोननाव दंफैयो। माने आबैमोना माने मादै आदैमोना गैया नालाय बहाबा थांदों। दा माने आबैया ओंखाम संगोन आरो ओंखाम ओंख्रि संगोन। दा बेखौ आं नायनो फैदों आरो बोरै सङो, माने बुरि मानसि नालाय बुरिबायबो नालाय जोंहा आबैया। दा आं बेखौ माने नायनो फैदों आरोना। होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो। नै आं देखायलांसै आबैनि ओंखाम संनायखौ। आबै मा खालामदों? मा खालामदोंलै? मा खालामसै, सि सुनो नागिरदों। जि सुदों? ए ओंखाम सङाखै? ओंखामालाय अन दासो जानखादों। ए बैनिया ना बे ना? ए आं नायनो र'। नै गाइसमोन आबैया खोन्थाहरबाय आरो आं नायनो फैबाय नै ओंखाम संनायखौ। नै नै बेनो ओंखामा संगासिनो आरोना, गोदौगासिनो। ओमफ्राय नै बे आबौ आलु हादों। बेलाय दाख्लै नै हाथायफ्रा गला जोब्बाय नालाय लोगोफोर। बेफोरालाय जाया। माने आदैबो मादैबो गैया नालाय माने उफाय गैया आरोना, मावनांसिगोन। ओमफ्राय माजों बानायनो नागिरदों? जेबो गैया। आलुजों माजों संगोन? जेबो गैया। नैलाय माना मुनि दं माथो नैया। ए गोथाव जागोन दे। बोराय बुरै संनाय ना, गोदोनिफ्राय संबोखानाय नालाय एक्सपिरियेन्स गोनां, गोथाव जागोन दे। गोथावबाबो नुबायना गाइसमोन, देन्जारसो जाबावमोन ना। जायगायाव मोनजाबानो जाबाय। आबैया जि सुदों, माने आबैया संदोंमोन आरोना ओंखामखौ। माने आबौआ माने आलु हाग्रा मैगं थाइगं जगार खालामग्रा आरो। आबैया दा जि सुदों ओंखामखौ माने जानला गालांनानै दा नायफैगोन आरोना अरखौ। नै आं आबौनि मिनिनायखौ खोन्थानोसै सालाल'नो मिनिलाय आबौ। मिनियालां। गैला हाथाय गैला। दै गैलाना? जाला। सेंग्रा जाफिननो गोसो दंना गैया? नाङालै आंनो। नांला? ए दे होमबालाय आबौजोंसो थांनो र' आं। नै गाइसमोन आबैया जि सुदों आरो ना ओंखाम संनायखौ दोनलांनानै, माने खामानिया हेभिथार आबैनाबो। मोनजायो बुरिबा बुरिया मोनजायो। ओइ नै मालाय। गस्ला नै सुवाबा नै नाय। बुरिया ओरै मोनजायो सि सुवाबा। दे होमबालाय ने गाइसमोन, दे होमबालाय ने गाइसमोन दोनथ'बाय ने दिनैनि थाखाय।